खुलुमबाय। नोंथांमोना गासैबो मिन्थिखाजोब्बाय जानो हागौ दाखालै बावैनि BPFनि कार रेलियाव बर' फिल्मनि सानैसो एक्ट्रेस एक्टर बाहागो लाखांनायनि उनाव फेसबुकआव इउटुबाव ओरैबायदि रायनाय एक्टर एक्ट्रेसफोरनि सायाव गोबां बाथ्रा लिरनाय जोङो नुनो मोनदों। दा बिनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय जोङो गिबियावनो सावरायगोन उदालगुरिखौ लानानै, बिथां दिपेन बर' आदाखौ लानानै। मोनसे समाव NCLA MLA इलेक्सन फैयोब्ला जोंनि बाक्सायाव ओरैबायदि गरम गरम दावराव दावसि जायोमोन, जों मेगन सिगाङावनो नुनाय। दा जोङो उदालगुरियावबो गोबां दावराव दावसि जानायखौ नुनो मोनो फेसबुक आरो इउटुबनि गेजेरजों। दाखालै बावैबो अन्थाइ खुबैनाय, गारि बुख्रुबनाय जोङो फेसबुकनि गेजेरजों नुनो मोनदों। दा बे भिडिअनि गेजेरजों आंनि मोनसे फंसे बाथ्रा सोंथि। दा जोङो बर' हारिनि फरायसा आफादाव थानानै खामानि मावबोनानै सिनायथि जाखांनायनि उनाव सोरबाया प्रेसिडेन्ट, सोरबाया सेक्रेटारि जाखांनायनि उनाव फरायसा आफादनिफ्राय बारग'खांनायनि उनाव गोबाङानो राजखान्थियाव फैयो आरो राजखान्थियाव फैनानै गोबाङानो लिडारबो जाबोबाय, देरहाबोबायबो। सोरबाया बिटिआरनि लिडारबो जाबोबाय। दा आंनि सोंथिया बेसो, बिथां आदा दिपेन बर'आ फरायसा आफादजों खामानि मावबोनानै दिनै बयजोंबो सिनायजाखांनायनि उनाव बिथाङाबो सासे दिनै राजखान्थियाव MLA नि टिकेट लानानै ओंखारबोदों भट दारायनो, लिडार जानो। दिनै उदालगुरियाव बिथांनि खाफालाव मा दङ आरो मा गैया, बिथाङा देरहानो हागोन ना हाया? दिनै बिथाङा डाइरेक्ट एन्ट्रि जाबाय राजखान्थियाव MLA नि टिकेट लानानै। दा बिथांनि खाफालाव मा दङ, बिथाङा देरहानो हागोन ना हाया? दाखालै बावैबो आङो आदा फैलाखौ लानानै भिडिअ बानायदोंमोन। गोबाङानो बुंदो देरहागोन, सोरबाया बुंदो देरहाया। थिग बेफोरबायदिनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजोंबो नोंथांमोना मा सानो उदालगुरिनिफ्राय बिथां आदा दिपेन बर'आ राजखान्थिनि लिडार जानो हागोन ना हाया? प्लिज अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोननि साननायखौ। बे भिडिअआ रावनिबो वान साइड नङा आरो जोंनि तामुलपुर बाक्सानि सोमोन्दैबो लाबोबावनो दंबयो, लाबोगोन, सम दंबयो, भटआ जानो जाथ'वाखै। दा जोङो बर' फिल्मनि सोमोन्दै सावरायलायनोसै। दाखालै बावैनि कार रेलि आदा बिक्रमजों, आथिखालाव मबाइलनि जुग मा होनना बुंबावनो, एडिटिं अरिजिनेल जेबो हमना मोनै जालांबाय। एसेल'सो मोननांगौ, सोर मा खालामो सोर मा खालामा फेसबुकआव नुजोबो। दा नोंथांमोना नायदो, थांना थानो थाखाय मानसिनो मा नांगौ? रां, थाखा फैसा, न' गारि, मा नांगौ मानसिनो थांना थानो थाखाय? आरो धोनि जानो थाखाय, लाक्जारिस लाइफ देखायनो थाखाय मा नांगौ? मानसिनो मा नांगौ? रां रुफा थाखा फैसा थांना थानो थाखाय। रां रुफा थाखा फैसा गैयाब्लाथ' मानसिया दिनैनि दिनाव थांना थानो हाया। दिनै नोंथांमोनानो बुं, दिनै लाइमोनफोरा मानो एसेबां राजखान्थियाव? सोरबाया BA पास जानानै, सोरबाया MA पास जानानै। दिनै जोङो नुनो मोनो गोबां लाइमोनफोरानो सिख्लाफोरनिफ्राय लानानै सेंग्राफोरनिफ्राय लानानै राजखान्थियाव। नंगौना नङा? मानो? दिनै राजखान्थियाव मा दङ मा गैया? राजखान्थियाव मा दङ मा गैया? थाखा फैसा, रां रुफा। दिनै साफ्रोमबो मानसिनो थांना थानो थाखाय रां नांगौ, थाखा फैसा नांगौ। आरो दिनै लाइमोनफोरा राजखान्थियाव फैनायनि जाहोनाबो बेनो। दिनै नोंथांमोनानो मोनसे साख्रि, बेसेबां मानसि फैयो इन्टारभिउ होनो, मोनसे फिसा पस्ट, हाजार हाजार लाख लाख मानसि फैयो इन्टारभिउ होनो मोनसे पस्टनि थाखाय, 10टा पस्टनि थाखाय, 100टा पस्टनि थाखाय। आरो दिनैनि दिनाव साख्रि मोननो थाखाय, फोरोंगिरि लेभेलनि साख्रि मोननो थाखायनो
मा नांगौ, मा बियो। सोरबा सोरबा गथ'फोरा फरायनायाव मोजांमोन, नाथाय मा सोरबाया एम ए आव एडमिसन लानो हाया, न'निफ्राय क'क्राझार थाहैनो हाया, सोरबाया गुवाहाटि थाहैनो हाया। दिनै मा खालामगोन? दिनै गोबां लाइमोन सेंग्रा गथ'फोरानो मा खालामगोन? मोनसे साख्रियाव एसेबां मानसि होसोयो। आरो फोरोंगिरि लेभेलनि साख्रि मावनो थाखायबो नोंनो मा नांगौ? सोरबाया फरायनो गोरोंब्लाबो एडमिसन लानोनो हाया, फरायजोबनोनो हाया। अब्ला लाइमोनफोरा मा खालामगोन? राजखान्थियावनो गासैबो दोङोब्ला, थाखा फैसायाबो दोङोब्ला, राजखान्थियाव थानानैनो मानसिफोरखौ जों धोनि जानाय नुदोंब्ला, गारि मथर बायनायबो नुदों, न' बां लुनायबो नुदों, अब्ला लाइमोनफोरा मा खालामगोन? दिनै नोंथांमोनानो नायदो, गोबां बैसागु एलबाम ओंखारदों। बर' फिल्मनि एक्ट्रेस एक्टरखौ बायनानै सोरबा एलबाम बानायदोंना बैसागो? बानायदोंना? नोंथांमोना बुं। दिनै 100टासो बर' एलबाम ओंखारबाय, बैसागु एलबाम। गासैबो गावबा गाव एक्ट्रिस आरो एक्टर। गामि मोनसेयाव बैसागु एलबाम बानायदो, मालाय एक्टराबो गामिनि, एक्ट्रिसाबो गामिनि। सोरबा एक्ट्रेसखौथ' 50,000 1 लाख होना बायाखै, सोरबा एक्टरखौथ' 1,50,000 होना बायाखै। अब्ला एक्टर एक्ट्रेसाबो मा खालामगोन? मोनसे समाव नंगौ बर' कालसाराव फैबाय, सिनायथि जाबाय, आरो मोनसे समाव एक्टर एक्ट्रेसफोरखौ बायै गोबां प्रडिउसार, एलबाम बानायग्रा, फिल्म बानायग्रा ओंखारदोंमोन। दिनै फिल्म बानायग्रा प्रडिउसाराबो गोमालांजोब्बाय, आरो एलबामाबो गावबा गावसो बानायग्रा जाबाय। सानैसो दङ गिदिर गिदिर फैसा गोनां, बिजनेस गोनां प्रडिउसार। बिसोरनिया लस जायोब्लाबो जेबो माबा गैया, बिसोरो कन्टिनिउ एलबाम बरननो हायो। बिसोरनिया लाब लसजों जेबो खोथा गैया। बिजनेस दङ, न'खराव थाखा फैसा दङ, सोरबाया कन्ट्राक्ट मावो, फैसानि जेबो अभाब गैया, एलबाम बानायबाय थानो हायो। आरो माखासेया लस जानानैथ' नोङो रावबो प्रडिउसार जाबाय थानो हाया, एलबाम बानायबाय थानो हाया। साबेसे एक्टर एक्ट्रेसखौ बायनानै साबेसे एक्टर एक्ट्रेसखौ फिसिगोन? साख्रि मावनो थाखायबो टिचिं लेभेलनि बायदिसिना फिसा फेनला साख्रि मावनो थाखायबो फरायनायाबो मोजां जानांगोन, इन्टारभिउबो हैनो थांनो हानांगोन। दिनै बैजोंबो सिनायजानायनि उनाव इन्टारभिउ हैनोबो लाजियो। लाजिगोना लाजिया? अब्ला फरायनायाबो मोजां जानांगोन। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव सिनायथि जानानै नोङो सोरनिबा प्रग्राम गायोब्लाबो, बेथिं थाङोब्लाबो रायजानो गोनां जाबाय। ओरैबायदि समस्या जाना फैदों, नोङो प्रग्राम गायोब्लाबो रायजानो गोनां जागोन, आरो नों राजखान्थियाव हाबथारोब्लाथ' बेखौ बुंनांगौ गैया। जों दिनै गोबां नुनो मोनबाय, थांखांनाय MCLA निफ्राय लानानै। सोरबाया एक्टरा UPPL खौ मोजां मोनदों, UPPL आव थांदों, सोरबाया BPF खौ मोजां मोनदों, BPF आव थांदों। बिसोर गावबा गावनि बाथ्रा, आंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। नाथाय नोंथांमोनानो आथिखालाव मा जादों आरो मा जागोन? अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।